बेलायना हामबाय जिनि दिनै साउथ जुनालनि हयते जों ताबुक त्रिपुरा आइडल जों खालाय दंगो आबोनि बागै जारा ताबुकबो फायजागिया एवं रोसाबना मुसुंनाय दंनाय ताबुकबो फायमानो टाइम सिनि 3टा 4टा जरा जों दंनाय आरो जे बरक ताबुकबो फायै सिनि ऑडिशन खालायनानै मुसुंनाय बरक फायमाननाय एवं जों ताबुक पर्यन्त 30 एबाब जों ताबुक मानखा कन्टेस्टार आबोनि बागै बेलायखा हामबाय एवं आं वानसुगो जारा ताबुकबो और फक एवं न्यू सॉन्ग जारा रोसाबना मुसुंनाय दंनाय रोसाबना गोरों दंनाय जुदि ताबुक नुगै मानखांखाय नरक फायमानो ताबुक जरा दंखु और फॉर्म फिलअप खायै और ऑडिशन नरक पार्टिसिपेट खायमाननाय तो आं आशा खायो नरक जत जारा नाय दंनाय नरक फायदी फाये और पार्टिसिपेट खायदी चिनी त्रिपुरा आइडल न देबो कुसुगु तिसानानि बागै एवं चिनी एडीसी गवर्नमेंट हयते जे खालाय दंमानि अब बेलायखे चिनी त्रिपुरा हानि जारा रोसाबमुं गोरों बरंनि बागै बेलाय गाहाम एवं बरंनि बागै जे प्राइज दंनाय नरक नुगै मानखा अ प्राइज रंबो नरक मानै माननाय एवं आं खा खालायो नरकनि बखा खुलुगै अ जागाव दिनि साउथ जुनाल बिसि मनु अ जागा फायदी फाये ऑडिशन रो फायदी हमबाय चिनियर 5टा साबजुन दंगो 5टा साबजुननि और फायमाननाय चिनि रतनपुर कालाडेपा तारपरे निनि बिशन्द्र मनु तारपरे कलसिमुक अमायके दंगो जतबो फायमाननाय अरनि बरर साउथ जुनाल फायै ऑडिशन रो फायमाननाय हमबाय